बेकी, नों अनजिमाखौ थारैनो जोबोर मोजां मोनमारोना? औ, जेनी, आं अनजिमाखौ जोबोर मोजां मोनो। मा, अनजिमाया माबाफोर बुंदों नामा? अनजिमाया नोंखौ जेबो बुङाखै बेकी। बेथ' नोंखौ लोगो सानो आरो नोंखौ थार लोगो साननानै फोथायो। बेकी, आं नोंनो फंसे खोथा बुंनो सानो। फंसे खोथा बुंनो? मा खोथा जेनी? बुंनाय मा खोथा? बेकी, नों अनजिमानो एसेबां गोसो होनानै नों गावखौ मा खालामनो सानदों बेकी? ना नों अनजिमानिफ्राय बाथ्रा मोनदों, ना नों अनजिमानो खोन्थाना लानो हादों? बेकी, हायोब्ला नों अनजिमानिफ्राय गोजानाव थानो नाजा आरो अनजिमाखौ बावलांनो नाजा। नोङो नोंनि फरायनायखौ सानग्रो बेकी आरो आदै मादैनि बाथ्राखौ सान। जेनी, नोंथ' बुंबाय आंखौ एसेबां गोरलै अनजिमाखौ बावलांनो थाखाय आरो अनजिमानिफ्राय गोजानाव थानो। नों मिथिगौना, आं बिनि अनगा थानो हानाय नङा। आं बिखौ जेसेबां मोजां मोनो आरो जेसेबां हास्थायो। नों नुवाखै जेनी, आंनि गोरबोनि बायग्लिनायखौ नों नुवाखै। आं मिथिगौ आइ आफाया आंखौ लानानै गोबां सिमां सुजुदों, गोबां मिजिं लादों। नाथाय आं मा खालामनो? आंनि गोसोआदि मानिया, आं गावखौनो बुरखायना लानो हाया। जेनी, आं अनजिमानि अनगा थानो हानाय नङा। आं बेनि अनगा गोजान थानो हानाय नङा। बेकी, नों अनजिमानिफ्राय गोजान जाथारनांगोन बेकी। नों अनजिमाखौ बावनो हाथारनांगोन। जेनी, नों आंनि बायग्लिनाय गोरबोखौ नायनानै थानो हागोन? नों मानो बुजियाखै आंदि बेखौ एसेबां मोजां मोनो? नाथाय नों आंखौ हेफाजाब होनायनि अनगा मानो हेंथा होनो नाजादों जेनी? मा जाहोननि थाखाय? आं नोंखौ हेंथा होनो सानाखै बेकी। आं नोंनि मोजांनि थाखायसो नोंखौ बुंदों। नोंनि मोजांनि थाखायसो अनजिमाखौ बावनो होदों आं बेकी। प्लिज, नों नाजा। नों नाजाथारनांगोन। नङा जेनी, आं अनजिमाखौ बावनो हानाय नङा। अनजिमाखौ आं माब्लाबाबो बावनो हानाय नङा जेनी। नों अनजिमाखौ बावथारनांगोन बेकी। नों अनजिमाखौ बावथारनांगोन। मानोना अनजिमानि लांदां गोरबोआव सोरनिबा अननायजों बुंखानायसो। अनजिमानि गोरबोआ बुंखानाय? नों मा बुंनो नागिरदों जेनी? नंगौ बेकी, अनजिमाखौ सोरबा जोहोलावआ सायख'खाबाय। बेनो जादों टनी। टनीया अनजिमाखौ जोबोर मोजां मोनो बेकी। टनीया अनजिमाखौ जोबोर मोजां मोनो। मा? बेखौ मा बुंदों नों जेनी? टनीया अनजिमाखौ मोजां मोनो? नङा जेनी, बे मालाबाबो जानो हानाय नङा। बे मालाबाबो जानो हानाय नङा। आं अनजिमाखौ बावनो हाया जेनी। आं अनजिमाखौ बावनो हानाय नङा। बेकी, प्लिज, नों गोसोखौ हमथा। गोसोखौ दाहगार बेकी। नों गोसोखौ हमथानो नाजा। बिदि बोरै जानो हानो जेनी? नों सानदोंना बोहैबाय थानाय दैनि दाहारखौ थेबथाना लाखिनो हागोन? जेनी, अनजिमाखौ मोजां मोननाया बेसेबांबा गोबाव जाबाय। बिनि थाखाय आंनि गोरबोआ बायग्लिनाया बेसेबांबा गोबाव जाबाय। आंनि गोरबोआव दा अनजिमानि थाखाय गाराय जानानै दङ। बे गारायखौ फाहामनो हानाया गोरलै नंला। जेनी, आं अनजिमाखौ बावनो हानाया एसेबां गोरलै जानाय नङा। आं बेखौ एसेबां गोरलैयै बावगारनो हानाय नङा जेनी। बेकी, नों बुजिनो नाजा आरो गोसोखौ बुरखायनो नाजा। नोंहा दाबो सम दङ बेकी। अनजिमाखौ बावगारनो हानायनि दाबो सम दङ। जाबाय जेनी, नों आरो जेबो दाबुंसै। जेनी, आं बेवहाय थानो गोसो गैला। आं बेवहाय दान्दिसेबो थानो गोसोला। थौ, थांनोसै थौदो।
अनजिमा, नों बिकिखौ मा सानमारो? रैसुमै, बिकिखौ आं लोगो बायदि सानो आरो बेखौ लोगो सानना फोथायदोंमोन। नाथाय मिथिगौना रैसुमै, बिकियाबो आंखौ गोरोन्थि सानदों। बे आंखौ मोजां मोनो बिकिया। बिकि आंखौ मोजां मोनो रैसुमै। मा? नों बिकिखौ मोजां मोनो होनना मिथियो? नाथाय नों बोरै मिथिखो अनजिमा? टनिया आंनो खोन्थादों रैसुमै। टनियाना आंखौ बिकिजों मोजां मोनो होनना सानदोंमोन जेब्ला आं जनिजों रायलायो। बे खालि टनिया गावनो निमाहा बियो आंनिफ्राय गोजानाव थानोसै होनना। दा टनिया आंखौ बावलांसिगोन। टनिया आंनिफ्राय गोजानाव जाबाय। नाथाय बिकिखौ आं मा खालामनो? नंगौ अनजिमा, बिकिया नोंखौ जोबोर मोजां मोनो, नाथाय नोंनि सायाव बुंनानै लानो हाया। आं जेबो बुजिनो मोनला रैसुमै। बिकिखौ आं मा बुंबावनांगौ? अनजिमा, नों बिकिखौ गनायना लादो ना? बिनि अननायखौ बोजबना लादो। नङा रैसुमै, आं बिकिखौ बेबायदि साननो हानाय नङा। आं बिकिखौ मा होननानै बुजायनो, मा होननानै बुंबावनो? आं बिकिखौ बेबायदि साननाया जोबोद गोरोन्थि जागोन। अनजिमा, बिकिया सासे जोबोर मोजां मानसि। नों बिनि अननायखौ बोजबना लानायालाय मानो गोरोन्थि जानांगौ? नंगौ रैसुमै, बिकिया सासे जोबोर मोजां मानसि आरो बेखौ गाज्रिबो साना आङो, गाज्रिबो मोना। नाथाय रैसुमै, बिकिखौ आं बोजबना लानांगौआ एसेबां गोरलै नङा रैसुमै। नाथाय मानो अनजिमा? नों बिकिखौ मानो गनायनो हाया? रैसुमै, थुदो थांसै। आं दा जेबो बुंनो हाया रैसुमै। थौ थांनोसै थुदो। आं जेबो बुंनो हालाहाय अनजिमा। नों मा सानो मा साना, नों गनायो गनाया। थौ थांसैबालाय।